लाफा मैद्रु लाफा मैद्रु संनो नागिरदों आरो लाफा मैद्रु रुदों मोजां खोबहाबना होदों खेबसे बेलथायखांनानै बिदिनो गोबाव खोबहाबना होसिगोन आरो आङो जोंहाना आरो अर खाथियाव अरदाब खाथियाव टिक्लिया थाखाबाय थायो दै गुदुं फुदुंनांगौ नालाय मानो होनोब्ला गथ' गोरलै दं नालाय दै गुदुं लोंबाय थानांगौ गोजां बोथोर दिन नालाय गगा मोनजानो गिना आङो टेक्लिखौ बैसांफोरनि बायदि गोसोम जालायनाय अर सालायाव दोनबाय थायो आरो केमेरा स्टेन्ड नायखे बोखारना नायनोसै माबायदि जादों मैद्रुआ जादों मोनबाय जाबाय खांनोसै जाथारबाय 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 नै मैद्रु नैबे भाजि मैद्रुजों मोनसे साटनि नङाबा बाथोन नङाबा भाजि थाबा मोजां जायो आरो आंनि जना ओंखाम ओंख्रि बाहेराव लाजोबना फैबाय गिलासा दोननांगौसो जाया गथ'खौ नों खोन्था नालाय बेयावनो जानोसै बाहेरावनो गिलासखौ दोनखुमानांगौसो नैखि नङाबा दांग्रोमजोबगोन जोंहा माने दिनै रावबो गैया बिखुनजोआबो गैया गोबाव जाबाय फिसाजोफोरनाव आलासि जानो थांदों बेनिफ्राय हासबेन्डआबो जोंहा दिनै लोगोफोरजों गिदिंनो थांदों रावबो गैया हारसिं मैद्रु ओंख्रिजों ओंखामखौ गब गब जाबाय दं मागोआव बेदर खोब जाबाय नालाय पिकनिक जानो होननानै मोनना थादोंमोन दिनै मैद्रुखौनो खोब बुंना जाबाय आरो
फिसायाबो थालिर थाइसे होदों थालिर थाइसे मोननानै आंखौ फात्तायानो गैया नङाबा बिदि ओंखामखौल' जानो हाया आयु थालिरखौ मा अबस्था खालामजोबो गथ' आयु गैला बिमाया ओंखाम जानाय भिडिअ बानायगासिनो बिमाया ओंखाम जानाय भिडिअ खालामगासिनो फिसाजोआ थालिरखौ सिफ्लेजोबनानै मा खालामजोब्बाय आरो मा जाखो ना गैला सेस सिफ्लेजोब्बाय नांलाय खमलाय जाखांबाय गिलासखौनो सेनो नागिरो थोरसि सेनो नागिरो नांलाय खमलाय जाबाय नै आरो फैबावबायसो